मा जाखो नै बहाय 600था दङ नै ओरै दंजोबो नै हौनै दङ नै एकदम लोगोफोर दासो दुगैखांदों आङो खामानि मावबाय थादोंमोन आं आंनि फार्म हाउसआव दसे बेनो नै आंनि फार्म हाउसआ आंनि फार्म हाउस माने नैबाव दाउ दोनो आं नै ओरै बे खथासे दंबावो नै बाहाय दोनो ओमफ्राय सानाव बारियाव होहरजोबदों आं नै बे बुस्थुआ नै दाउदै बिखं आं नोंथांमोननो देखायलांगोन दाउदैया बेसे बुरजा ओंखारखो आरो दाउदैनिफ्राय दाउसाया बेसे बुरजा ओंखारखो टटेल 2000था सोदोंमोन 2000आव ओमफ्राय दायो 1200सो ओंखारबाय आरो माने 1200सो बिदि ओंखारबाय आरो ओमफ्राय माखासे ओंखारबावगोन बुहुत ओंखारबावनांगौ ओमफ्राय दाख्लैनो ओंखारनाय माखासे दङ ओमफ्राय आं माखासे साप्लाय खालामबाय 600थाखौ ओमफ्राय दा नोंथांमोना माखासे दंबावो साप्लाय खालामनो हागोन ओमफ्राय आं नैबे मेसिनखौ नोंथांमोननो देखायबावगोन नै मेसिना ओमफ्राय आं मेसिन माखासे दंबावो बेखौ आङो गुबुननो फानहरफिनबाय ओमफ्राय दायो बेलाय नैबे दाउदै बिखङा ओमफ्राय हौबाय दाउ दङ नोंथांमोन देखायलांगोन फारि फारि नायलांबाय था नै बेनि लोगोफोरनाय दाउदै बिखङा बेवहाय गासै दा 600था दङ 600थाखौ हरबाय 1200था ओंखारनायाव ओमफ्राय माखासे दाउदै बिखं ओमफ्राय बे आंनि मेसिन 35 डिग्री सेलसियासल' दङ दा आं मेसिनखौ दसे नायदोंमोन नै ओंखारबाय नै बे स्टेपाव 1 स्टेप 2 स्टेप मेरला दं आरो 3 स्टेप 4 स्टेप 5 स्टेप 6 स्टेप 7 स्टेप नै मेरला स्टेप दं आरो ओंखारबाय नै ओंखारजोब्बाय नै दाउदैया खंख्ला जाबायना नै ओमफ्राय नै बाहाय दङ नै आं ब्रडिं खालामथ'दों राखांथ'यैखाय बेखौ दोनथ'वाखै आरो ओमफ्राय बेनिफ्राय नोंथांमोननो आं देखायनो लाबावगोन ओरैजाय बारनानै वाव नैबाव 600था दं बहाय फिसाया नोंथांमोन नाय नायलांबाय था एसे मा जाखो नै बहाय 600था दङ नै ओरै दंजोबो नै हौनै दङ नै एकदम बहाय नै बिराद बुरजा दङ आरो ओमफ्राय बै जमा नुदों नालाय बेबायदि नुदों आरो नोंथांमोना नांगौबा आंनाव खालामनो हागोन बिदिनो आङो माने 600था आलदा स्टेपाव माने सप्तायाव हरनो हानाय बायदि 600 बरनबाय थायो आरो आं सयसेयाव मेसिनाव बिदिनो आरो ओमफ्राय गोदान सोदेरबाय थायो बे आरो नै नोंथांमोन नै ओमफ्राय दहाय माखासे 600था लांबाय ओमफ्राय दा बेखिनि दंबावो लोगोफोर आरो ओंखारबावगासिनो दं 600थासो ओंखारबावगोन नोंथांमोना नांगौबा आंनाव बुकिं खालामनो हागोन आरो नोंथांमोन बेसेबां नांगौ दाउ फिसा दा हांसो गैथ'ला दै हांसोखौ नोंथांमोना नांगौबा आं कन्टेक्ट खालामनो हागोन गुबुननिफ्राय लाबोनांगोन आरो हांसोखौ दा आं हांसो बिदै सोथ'ला मानि ओमफ्राय मेसिनखौबो आं एसे खम खालामथ'बाय दायो दाउल' सोनोसै होननानै ओमफ्राय आङो माखासे न'आवबो दोनसै एबारनिफ्राय दाउखौ आं सिगाङाव दोनदोंमोन ओमफ्राय माखासे गोबां खामानिनि थाखाय आङो दाउखौ गिदिर फेदेरनो हायाखै फिसा फानदोंमोन ओमफ्राय आं दा माखासे बेखौ न'आव दोनगोन आरो न'आव दोननानै फेदेरसिगोन दंखायो न'आवबो गिदिर नोंथांमोना बे दाउनि बिमा बिफाखौ नायनोबा आं देखायगासिनो दं र' बे जोलैनि दाउखौ नोंथांमोननो देखायबावगोन आं नै लोगोफोर नैबे खाखि केम्बेल हांसो आंनि न'आवनि नै बियो आं बिदै दैनो थाखाय दोनदों ओमफ्राय नैबे दाउआ जाहैबाय सावनानै जाग्रा बिराद गेस्रेम बेनि हाराया नैबे दाउ गुफुरा ओमफ्राय बै जाबाय कादारनाथ गोसोमा नै बेदर गोसोम थै गोसोम गासिबो गोसोम ओमफ्राय नैबे नै नोंथांमोना दाउ फिसा नायदोंमोन आंनाव नैबेनो नै जादा गोमो आथिं गोमो गोजौ गिदिर आं बेखौ खासि खालामजोबगोन नै बिसोरलाय बिलायनाय बे जोलैया नै मोजां ना लोगोफोर नै गिदिर एकदम बंग्ला 1.5 केजि जाजोब्बाय दे बिसोरो नै एकदम गिदिरजोब आरो बेनो लोगोमोन नोंथांमोना दाउ फिसा लाङोबा आरो बे दाउसा फिसाया ओमफ्राय बैयो जाबाय वाइट पेकिन बियो नै बिसोर हांसोनिफ्राय अनेक गिदिर जायो लकेल हांसोनिफ्राय बियो वाइट पेकिन होनना बुङो बेखौ आमेरिकान दाक आरो आमेरिकानि ओमफ्राय बै लकेल इण्डियान रानार गोसोमा नैबे कादारनाथ नैबे गोसोमा आरोना नैबेयो कैप बियो नै बिराद गिदिर 2.5 केजि जाबाय बियो कैप बियो बैलावनि फिसाया नै बेबो मासे नै बियो बैजों दंलाजोबो नै आं हगारलाबायना दोनथ'दों बेबो वाइट पेकिन नै नैबे गुफुराबो बिसोरो बैहायबो वाइट पेकिन दं ओमफ्राय बिदिनो मिक्सार जायो आरो थालांलाबायनाय ओमफ्राय नै बियो फाख्राया नैबे इण्डियान रानार बिसोर मानैया ओमफ्राय बै देसि आरो नैबे गुफुर गोदोनायाव गोनाङा बै खाखिलाया ओमफ्राय बैबो देसि बिदि ओमफ्राय लगायलाबायनाय आरो बिसोर नै कादारनाथ दङ दाउफ्रा सावजानानै जाग्रा दं ओमफ्राय नै दाउजोआ नै बियो लकेल दाउजोनि बिसोरनो बिदैनिया बिसोरनिनो गोजा बैलायनाय बिसोर लकेल दाउजो बिदैया बिसोरनो माने दाउलाया बिदि जायो आरो गिदिर गोमो एकदम आथिं गोजौ जा मोजां जायो नोंथांमोननि दाउ फिसा नुदों बे आरो बे कादारनाथ ओमफ्राय नै दा नैखौ साप्लाय खालामनो थाखाय आं बेखौ लाबोनानै दोनफैखाबाय मैया गारि गंसेनो उफाय गैया बेखौबो
30 थाखा 40 थाखा बायनांगौ जायो गंसेयाव दखाननिफ्राय ओमफ्राय लायनायजों माजों 50 थाखा लायो आरो बहायबो खरस थाङो स' लोगोफोर बेखिनियानो नोंथांमोननि सिगाङाव आं बेखौ दिन्थिबाय आङो गाबोन नोंथांमोननो मा मुलि होनांगौ हांसो आरो दाउ मोननैयावबो बेनि भिडिअखौ मुलिनि नाम आरो भिडिअखौ नोंथांमोननो मोजाङै देखायगोन बेनि उनाव नोंथांमोना बे भिडिअखौ नायग्रो आरो नोंथांमोना माबा दाउ फिसा फिसिनो गोसो दङबा नोंथांमोना आंनाव कन्टेक्ट खालामनो हागोन आरो माबानो हागोन मा होनो बिहरनो हागोन नोंथांमोना एसे खाथिनिबा हम डिलिभारि खालामगोन बा एसे खाथिसिम हैगोन आरो नोंथांमोना लांफैनो गोसोबा लांफैनो हागोन बेखिनि आरो नोंथांमोन नैबे आंनि नानि नै बिमाया मासेया आङो गारिजों फुथारफ्लांबाय फिसाखौ मासेखौ ओमफ्राय बिमाया नैबेनो ओमफ्राय फुथारफ्लांबाय आङो माखौ नै जा आरामखा फुथारफ्लांदों माबाजों मा होनो गारि साखाजों फुथारफ्लांनानै आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदों जानो हागौ नोंथांमोना दाउ फिसा नांगौबा हांसो फिसा नांगौबा आं सरि हांसो फिसा गैथ'ला दायो आं लाबोना होफैनो हागोन दस्रानिफ्राय बा कन्टेक्ट खालामना होनो हागोन नोंथांमोननो खिन्थु आङो दा हांसो फिसा सोआखै मानोना 1000 सोयोबा दा 500टा 400टाल' ओंखारो 500 600 गाज्रि जायो खावसेनि 60%आ गाज्रि जायो दा हांसो बिदै सोयोबा मानो होनोबा गरम बोथोर नोंथांमोना सोरबा हांसो मेसिन बायनानै हांसो बिदै सोनो नागिरदोंबा नोंथांमोना दा गोसोखां बेखिनिखौनो बुंबाय नोंथांमोन आसा खालामो नोंथांमोना दाउ फिसा हांसो फिसा फिसिनानैबो रां खामायनो हागोन न'आव बिदिनो मानसिफोरनो हैखोन दा न'नि थालांनाय 10टा 20टा एखमबा 40टा बिदि गाहाम थालांलाबायो एखमबा 15टा गाहाम थालाङो बे थालांनायफ्रानो आंना न'आव जा गिदिर गिदिर देरना थायो आरो ओमफ्राय बाखिखिनि आंथ' फिसा फिसायावनो साप्लाय होयो नालाय ओमफ्राय दा आं न' लुफिनबाय जों सिगां ज' लोगोफोरजों बानायदोंमोन नाथाय लोगोफोरजों बानायोबा बांद्राय बुरजा लोगोजों बानायोबा बांद्राय इनकाम फैया माने गावजों गाव एसे एना एनि जानो नागिरो खामानि मावनाय दांनायाव बेफोरबायदि जायो आरो बेखायनो हारसिं बानायनाय बा सानै साथामजों बानायनायबा बेस्ट आरो नोंथांमोना नांगौब्ला बिदिनो आंनाव अरायसमनि थाखाय मोनगोन आं दानिल' नङा बोसोरथामानो रानिं जाबाय बेबायदि जेनेबा दाउ फिसा साप्लाय खालामनाया सिगां आं लाजिनानै इउटुबाव आङो माबा खालामामोन नाथाय दा आंना फार्मिंआ देरनायखाय आं इउटुबाव बिदि खालामबाय मा होनो आङो माने मोनसे साख्रिखौल' आं नेनानै थाबाय थायाखै मा होनो आंबो जेनेबा मास्टार डिग्री फोजोबबायमोन लोगोसे बिएडबो कमप्लिट जाबाय अब्लाबो आङो माने साख्रिफोरखौ नेनानै थाबाय थायाखै आरो माने बेजों लोगोसेनो साख्रिखौ नेनायजों लोगोसेनो माबा मोनसे खामानि मावनानै थानोसै होननानै आं बेफोरबायदि खामानि मावदों आरो बेखिनिया नोंथांमोनाबो सोरबा बिदिनो MA पास BA पास PU पास जानानै नोंथांमोना जुदि न'आव ओरैनो थादोंब्ला साख्रिखौ नागिरनायजों लोगोसे माबा मोनसे जब नागिरनायजों लोगोसे नोंथांमोना बेफोरबायदि खामानिखौ मावलांफानो हायो आरो गावनि आथिङाव गसंथानो हायो लोगोफोर एकदम सियर नोंथांमोना बिदि गोसोखांनानै नांगौब्ला कन्टेक्ट खालामबानो जाबाय बेबायदि आरो ओमफ्राय दाउनि दामा अनेक दाउ जात लायै जात दाउनि दामा आरो बिदि गिदिर फिसाजों खोथा नङा माने दाउआ अनेक रोखोमनि दाउ दङ फाथि दङ सनालिखा दङ आरायार दं ओमफ्राय लकेलानो गिदिर गिदिर जात दङ गोमो गोमोनो अनेक दङ आरो बिदिनो आलदा आलदा जातनि दङ दाउआ मा होनना बुङो जेनेबा नोंथांमोना साननो हागौ मा होनो जेनेबा नोंथांमोना साननो हागौ माने दाउआ मोनसे रोखोमल' थायो लकेला बेफोरबायदि नङा लकेलाबो मोनथाम मोनब्रै जात दङ दै गिदिर देरग्रा फिसा देरग्रा बे जातजों लोगोसे जाय दाउ फियो बिथांमोना दाउनि बेफार खालामोबा दाउनि बिजनेस खालामोबा दाउजों गेलेनो सानो बिथांमोना बुजिगोन आरो बेखायनो मा होनो दाउआ बे साइजजों लायै साइज जायो ओमफ्राय सोरबाया एखमबा जोङो दाउनि दामा मासेयाव बेसेबां होमबा जों 40 थाखा होमबा आयौ माथो उमुगाव 30 थाखानि मोनो 35 थाखानि मोनो बेबायदि बुङो आरो खिन्थु बै 30 थाखानि मोनग्रा दाउआ मा नोंथांमोनाबा सानना नायगोन बेबो लकेलथ' बेबो गिदिरनो खिन्थु नोंथांमोननो मिक्स खालामना हरनो हागौ आरो बे दाउफोरखौ गिदिरजों फिसाजों मिक्स खालामनानै दामखौ मिलायना हरनो हायो जोंबो हायो सोरबा जुदि बिदि बुङोबा नाथाय कास्टमारा दिनै समफोरनिल' नङा नालाय जोंना लं लास्टिं बेनिखायनो आं 3 बोसोर जाबाय आरो गोबां जायगायाव आं दाउ होबाय स्पेसियेलि क'क्राझार डिस्ट्रिक्ट चिरां डिस्ट्रिक्ट बाक्सा डिस्ट्रिक्ट बे मोनथामाव आंनिनो गोजा होनना बुंजायो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालाम आरो नोंथांमोना सोरबा दाउ फिसिनो गोसो दङबा खोन्थानानै होबानो जाबाय बाय बाय